जोंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। जों दिनैहाय खाजि जानाय भिडिअ लाबोदों। ओमफ्राय खाजियाथ' गोखैखा, ओमफ्राय जायनो जानायाव गोखै खालामो बेखौनो फंसे बुनाय आरोना। ओमफ्राय जों बेखौ मिनिट लागोन, ओमफ्राय जों दायो हाग्रोनोसै। बिदिब्ला नायलांदो। 시타시타सो खावसे मा मानबाय थादों आं बाहाग मोननै खालामखादों संख्रिया बाहाग मोननै जागोन ना बेखौ खावसे खावसे सिटा खालामदो ओमफ्राय जों बेयाव टाइम बाहायगोन दायो 5:38 जाबाय जों 2 मिनिट्स लागोन आरोना होमबा जोङो 5:40 जाखांनांगोन बिदिब्ला जों स्टार्ट खालामसै नों बुंनो दे 1 2 3 र' मोनसे खोथा खोन्थानो बावदों जायनो जानाया गोखैखा नालाय गोखै बेफोरबायदि खालामबा बुजागोन आरो फंसे फंसे दे 1 2 3 स्टार्ट Hambat nama silam. Anu kan itu. Ngalah. Astra. Sila. Asu demi ha. Pandu alu tu sa. Minna apa berbagai lem. Mama mana berita ni? Ya, saya kan sih nana. Mau bilang sebab dia. Oh no! Jadi no amo. Kawan jasa. Kurtiau nu mendal. Ini bisa kan saya. Anjir. Belang nanti kawin dah. Ezi besar stresi teman bar goba. Sani bedir ya sih karena semua. Bapak menber biang ke. Oh zanel jarman. Hal yang sana. Good house ramen jenis bampan. Malam 2 minutes aku misalnya tuh. Masih kan nama bila. Sorry.
दानो ओरैबायदि गोरा दानो 2 मिनिट जालायना सरि बिदिब्ला जों बेयावनो दोनथ'बाय खुलुमबाय